आफा आइसना सफैबाय आं दिनै जेबो जाथ'ला लानानै थांदो नाथाय मेम बेखौलाय दाना मा खालामबावनो जों नोंनोसो स्पेसियेलि बानायदोंमोन आइसनाया जाया बुंदोंना आइसनाखौ जबरदस्ति दाथिन सरि सार जाबाय दे आफा बिसोरखौ नोंसोरनो जाहैदो थां दिनै आं जेबो उखैयाखै आइसना लोमजादों नामा ओहो आफा आं लोमजायाखैबो जेबो जायाखैबो बिदिबा मानोथो जेबो जाया आइसना दिनैथ' आं आफा ओंखामबो उखैयाखै दैबो गाङाखै आफा आं आंनि रुमाव थांसै बाय आफा आलुखौ भाजा एवनोसै नामाथाय एवजायो एवबालाय बिदिबा आं हाहैनोसै नामा आदा दे बिदिबा नों हाहैलाय ओंखाम मोनबा आं थास' बिबारखौ संहरग्रोनोसै दे होमबा आदा आं हाहैनि हाबाब आबा बिमाखौ ओंखाम दौनो मोनाबा जानो खहाबा नामाहाय आबा दालाय नों जों उन्दैबा जोंखौबोथ' दौवोमोन ना आयै एबार जोंनि फाला ना आयै आबा सना आंनि नोंखौ ओंखाम दौबासो जोंबो जानो गोथाव मोनोलै आयै जायखि ओंख्रि गैयाबाबो जों जानो हायो आयै देहाय आबा जाबाय दे ओंखामा जादो दे थास' बिबारासो मानगोन ना मागोनथाय आबा माननाय नङा खोमालै आयै दे आबा जायखिया जादोल' दे मानाखैथ' ना आयै थास' बिबारा औहाय आबा माननायालाय मानाखै गोथावबो जादोंहाय मा ने आबा आंसो संदोंना आयै आबा सना आंनि गोथाव संखायोदा आंना आबाया आंबोथ' संनो रोंगौ ना आयै औहाय आबा नोंबो रोंगौ दे जादो दे आबा दा ओंखाम जाखांनानै अनखौ एसे देना दोनखानोसां आंबो देफागोन ना आयै नोंजों दे आबा दे जाग्रोदोल' ओंखामा थुलुंगा माब्ला बुंगोन नों नोंनि गोसोनि खोथाखौ आंथ' बै समखौसो नेनानै दङ जेब्ला नों आंखौ बुंगोन आंबो मा सानफ्लाङोथाय बेयाव जिरायनानैलाय हारसिं हा माथो सानबाय थाखो नायदो आयौ आब' बेवाइफोरखौसो सानखो ना माखो दे आब'आबो मा बुङोथाय हा नङा होमबा थुलुंगाखौनो सानाखै होमबा नोङो मिथिखायो दे आङो हा मालाथो बुंना लागोन फालाय बिदि सिरि सिरि थाबालाय हा बोरैथो जानांगौ जाखो नोंबो बुङा बेबो बुङा हा बिदि जायो होमबा समखौ नेयैनो आगै बेबायदि दाजाथों जे सोरबायासो ब्लद लाङो नाथाय आब' आंलाय माबोरै बुंग्रोनो देनाय हा बिदियावनोथ' समा बारग'लाङो आरो नों बुंग्रो आं बुंग्रो होनलायबाय थानानैनो सम थानायावनो बुंना लाखानांगौ रानि नङाबा समा रावखौबो नेयाना आरो फैद' ओंखाम जानोसो लिंफैदोंमोन आङो नों गुमैयाबो गाबोन फैयोलायनो ए गुमैया गाबोन फैगोन ओं हजों आइयाबो लोमजाना दंनो एसे बेखौनो गाबोन लांफैनो नागिरदों आरो फैदो ओंखाम जाहैदिनि दे आब' आयु सानै
सानैनो फाग्लिसो जालायलांसिगोन आङो खेबसे नुनायावनो फाग्लिसो जाखाबाय आङो माब्लादि लोगो मोनफिनबावगोनथाय दाना आं माबोरै लोगो मोनगोनथाय बेखौ आं मानो नामखौ सोंना लानो रोङासैथाय बिनिखौ आंनि जानो गोनां सना नोंखौथ' आं ओरैबायदि फसायखाबायना नोंखौथ' आं आंनिनो खालामखागोन आरो जुदि आं बबेबा मोनसे जिनिसखौ फसायबाथाय जेरैखि जायाबाबो आंनिनो जाखायो मानोना आङो न' सोदोबखौनो मोजां मोना मायासो आङो आरो नों जायखि जाया मानो नैबे मायानि जालावथ' फासि नांखागोनखा मायानि महाजाल नोंखौथ' आङो जेरैखि जायाबाबो नागिरनानै दिहुनगोन फैगासिनो आङो नोंनि जिउनि लामायाव आया आंलाय मानो गोसोखांफ्रांबाय थाखोलाय दा दै जालालै आंथ' सिनायाबोना बेखौ बेबा सोरमोन मालाय माहाजोनथार खोमालै मानो गोसोखांलाबाय थाखोब्रा जाम्बालाय बा आदा हारसिं हारसिं सोरखौ सानदोंलै दै अबाव सोरखौ साननोब्रा लाइमोनखौथ' सानाखैना आदा जाम्बा जाम्बा होनखायो दा लाइमोनखौलाय मानो सानलाबायनांगौ आंलाय गोदाव सोराव मिथिखायो दे आं आदा उन्दुनोसैथ' मोनाबाय माथो उन्दुनोबो ओंखारालै दिनै जाम्बा जासिगोनलां मानो सानफ्रांबाय थाखोब्रा आंलाय दै Undulangan